खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी दिनैनि समाव बयबो मिथिगौदि बीपीएफ आरो बीजेपी नि गेजेराव एलायन्स जाबाय थामहिनबा एनडीए बीपीएफ आ एनडीए जों एलायन्स जाबाय थामहिनबा फंसे बाथ्रा दों रोखा फोरमायोदि एबा फोरमायनो हायोदि एनडीए होनना बुङोब्ला जोंनि बीटीसी ओनसोलाव बीजेपी आरो बीपीएफ बे मोननै दोलोखौनो एनडीए होननानै बुंनाय जायो थामहिनबा बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा थिग बेबायदिनो बीटीसी नि गासै मोन 15 विधानसभा बियाबाव बीजेपी आरो बीपीएफ राजखान्थि दोलोनि गेजेराव सीट शेयारिं खालामलायनानै फैबाय थानाय जा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेगोननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे रायजोनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङाबो रोखा फोरमायबाय दि बीपीएफ नो गासै मोन 11 विधानसभा बियाबखौ हगारना होदों आरो गुबुन फारसेथिं बीजेपी आ गासै बीटीसी आव मोन 15 नि गेजेराव मोन 4 विधानसभा बियाबखौ बीजेपी दोलोआ गेलेगोन होननानै रोखा खालामदों दा बेबायदि बुंनाय बाथ्राखौ लानानै बीटीसी नि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा फिनजाथाय होदों दिसपुराव जोंनि बीटीसी निफ्राय गासै मोन 11 विधानसभानि एमएलए फोरखौ थोनहरनांगौना नाङा होनना बे समाव सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदों बीपीएफ निफ्राय एबा बीटीसी नि गासै मोन 11 विधानसभा बियाबखौ विधानसभानि एमएलए फोरखौ दिसपुराव थोनहरनांगौना नाङा एबा दिसपुराव एबा एनडीए नो नांगौना नाङा होननानै बे समाव सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव गोबां माने बे समाव सावरायजागासिनो दङ जे बीपीएफ आरो बीजेपी नि गेजेराव सीट शेयारिं जाबाय आरो सीट शेयारिं बायदियै बीपीएफ नि गासै मोन 11 विधानसभा बियाबाव बीपीएफ दोलोआ बिसायख'थि गेलेगोन आरो मोन 4 विधानसभा बियाबाव बीजेपी राजखान्थि दोलोआ बिसायख'थि गेलेगोन आरो बे समाव गोबां बाथ्राया ओंखारगासिनो दं आरो गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायनो खोनाबोगासिनो दं बेखौ लानानैनो गोख्रों फिनजाथाय होदों आरो सोंथि खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिनि उनाव बीटीसी नि गासै मोन 11 जाय बीपीएफ दोला गेलेगोन बैनि एमएलए फोरखौ दिसपुराव नांगौना नाङा होननानै बे समाव सोंथि खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बीजेपीआ मोन 4 लागोन बीपीएफ नो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा माने जोङो एनडीए हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्थ्रि बिकासनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङरिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि बीटीसी रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो बीटीसी जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय बीटीसी रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन